सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय आयु गिलु बालु मा सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एम.ए. लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबहैजोबगोन नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि बिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय आदा साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय